बिमा आंनो मालाबाबो जानो कबि खामाखै बेदरफोरजों माबा दासो दुगैदों आं मोजां मोनथारला नोंखौ साला नै थाइजौ लिमफाय जानो जाजोबथारनांगोन नों मा मुगैयो गायखौलाय दिनैसो अखा एसे हानानै देहाखौ थान्दा मोनदो बहुत दिन गरम उन्दुनो हाया 8-9 दिन 10 दिन जालांबायमोन लोगोफोर दिनै सोबाय आं आरामाव एकदम उन्दुनो मोनदों खान्थि मथे गुसुनो बारो सायालाबो बेलेग बुस्थु दं दसं थालिर गोमोन जानांगौ इखो दानियाव थिनायखाय थालिर गोमोनानो जाग्रानो गोरों जाबाय साबिने साखो गोदै मोननाय नंला नोङो गोदो जानांगौमोन मोननांगौमोन ओमफ्राय थाइसे थाइसे जानानै सोर जायोखो बाबुआबो जाया बाबु जायो गोबावथार जाबायना सप्तासेसो मोनबाय थालिर दाननाया एसेबां गोबावलाय मोननायाव सोरबा बिसोरो आब'नो दाननाय खोनालै माबायावनो बाय माबायावनो गोरलैयावनो दाननाय खोना दोनबा मोना मोजां खोबनानै नांगोन खोबा हिदो खोबना दोनदों आं एसे आरामनो मोजां मोनाखै नै आंनिया थालिर दोननाया दाखालि गलेंफोराव बिमानिफ्राय लाना फैदोंमोन गावनायसो नो सानायनि आं सान्दुंआ ओंखारफिनसिगोन जाला इनो मानखौ आंखौ जानो दौलै थाबाथारा जाया आङो बेरे फुंजानि आं दि खालायदों फुंजायाव ओइ ना जाथारनांगोन बेदर बायदि जासिगोन जाथारनांगोन नों इ माबा जाथारनांगोन नों मोजां इ मा फैलेयो बेरे फुंजों गुला गारनाय इखो नङा नै आंनि आग्लायनायसो जाथारनांगोन नों मार' इखो जाफाथारनो मोना नोङो इखो जाथारनांगोन नों मा मुगैयो मुगै नङा एसे बेरे फुंजायाव एख' बेरे फुंजा गैया दासाथोबाबो नोङो जागोन दे जागोन नाङा आं दौगोन ना आं दौगोन ना नाङा आं दौगोन ओइ मारै दिनो आं दौगोन ना बेदरखौबा होनना इयो बेदरखौबासो खनजा लाङो मानो उन आं दौगोन ना आं जागोन दा नाङा थासिखिनालै मालाय सोरबा जादों खुसि जानाय नोंमोन नेमाल' जादों नेमाल' आखाइ दां बरायनाय आखाइबा मा आखाइ जासुना फैदो हर ओइनो बुरिया रागा सं निथ्रालै हरां जागोन आं दौना दे एथ' थासिखिनालै दौना दे मोजां मोनथारा जाजोबथारनांगोन मा मुगैयो लोगोफोर वानिखौबा वानि जाखोन्दाखौनो मुगैबावो ओरैनो बाय ना बेदरखौबा आग्लाय फाग्लायखौ सब लांजोबना जायो नाया एख' नङा माइल'दो दासो मोखां सुना फैदो दे लाबोसै साहा लोंखांना बखै खारखोलै जना थालायबाय नामा हे आन्दुनो ओंखारदो ओइनो इयाव खर' हानांबाय आंगा सला आंगा जना थाबाय थानोसै फुल हानो फुल खाहैबाय दे सान्दुं जायियावनो फुलानो जालायखो बेखौ माबा लेमलायजोबना दङ अखादो खेमसि दोङो मा दोङो हाना नायनो दाउफ्राबो जराथा माथाम दे उन्दुनो ओंखारनायाव थाया थेन्थावथावनो हराव ओंखाम जायाखै खोमा ना जादो जायाखै 3:30 बाजिनिफ्राय उन्दुदों आङो मेगना गोजा जादों मेगना एख' गोजा जायाखै लोंनायनि मेगन कालारा दायो बेलासि हाबा हाट फानबा फाय हायाबा था दायो बेलासि आं मिथिखायाबो दा सान्दुं जायियावनो मावनांगौबा सान्दुंआव मावलाबो आं फै नोंसो लानांगौ बेफोर जगलखौ आंखौ बहा दोनबानो जागोन नामा इयाव खालि ओरैनो थानाय मेनला दामाबा सान्दुं ओंखाराखै अखा हानानै दासो हाबादो लायथां दा सानजौफुबो आरो बागानसो बेलासिबा बांसिन सान्दुं ओंखारगोन खेमसि नायगिरसं नै फुलखौनो हानो होदो रैखा बे मुंलायजोब्बाय अखादो मानो गोबाव थाबाय बुरजा जाग्राय बायो
देहा गरमफोराव खामानि थिनलै आं बिराद तान मोनो मोजांहा जानिया नै मोदलाथारफोरा मोजां हायाबालानो मोजां हाबाय माथो बोरै हानांगौ ओइ गायनि जफा जाना थानायखो मेचिन नामा हागोन आरो लाखै लाखै गायखोलाय र' हाग्रासो मिथिगो गोलोमफ्रुजोब्बाय नामा हाग्रासो मिथिगो ना मालाय एखौबो नालाय दा सेरबायसोनो हास'ना दंगोन इयो गोलोमफ्रुजोब्बाय मानसिया मेंजोब्बायनो सान्दुं दुंदोना बाहाय दुगैखादों ओमफ्राय ओरै जाबाय मानसियानो सान्दुं गिजि गसंना थायो दसेफोर माबाथ'नाया होनबा आं थुन माबा ओइखौ नों मा हांहरसिनखि सिबरनो नामा कादारन साफा जासिगोन दे अखा बोथोरबा गाहाय जाजोबो दै लोमगायजोबो बेखौ बायनाय बेखिनिखौ नामान बेखिनिखौ गाबोन ओंखारफिनगोन नायै लोमगायफिनगोन नेवमांखौनो होयो हा दसे थाबानो फेनावनो थाबाय थानो मोनसिगोन माथो मावबावगोन नोंलाय आलि खोयोना आदा मेंबाय मेङाखै मेङाखै गोलोमदोसो आराम मोनदों फुल हाना थिनायखौ रागा जोंबाय खोना मेङाखै होनफ्लाय दे सरजों ख्लाबजोब्बाय साहा बानाय साहा लोंलायनोसै नायलाय माबा लाबोदो हालाय जों लोगो सान्दुं गोसायाव थाइजौ फिथाइयानो गैया एबार बाय जानांगोन लोगोफोर माथो बेदरबो लाबोदो आं नोंसोरखौ मालाबा जानाय खम खालामदों नामा थाइजौ बेदर सब जा बिमा आं नोंखौ मालाबा जानाय खम खालामाखै बेदरफोरजों माबा दासो दुगैदों आं मोजां मोनथारला नोंखौ साला थाइजौ लिमफाय जानायाव नोंसोरखौ खम खालामदों नामा आं मालाबा नै लोगोफोर माने एबार थाइजौआनो गैया बाय जानांदो फिथाइ सामथाइनि बोथोराव फिथाइ मोनजायाबा मा जानो नङा होमबा लोगोफोर ओंखायनो बायना लाबोबाय जानांगौ थाइजौ लेमनोबा खारदोंमोन दा मालाय लेमना होनायखौ जाफैद' आंखौ खाराखै आंनिया टाइमा जायाखै मा टाइम दोङो जानायाव ग्रोब टाइमा जाबाय जानायबो नङा हिनजाव जागोन हर लेमनायखौनो आंसो लेमनाय माने मावनो होबा लेमनोबा लोगोफोर जाया टाइम गैया जानायाव लोगोफोरसो टाइमा जाख' दालाय आनारसालाय जाखानोसै लेमैनि र' आनारसखौ लेमना लायनो दे नों जना थाथ' दसे र' आनारस लेमना लायनो हो मा र' लेमना लायनि आं आनारस लेमना फैनि लोगोफोरनो आनारस लेमना फैनि आनारस साबखैलै मोनाखै पारु हो सान्दुं गोसाफोराव जबाय थाना मोनाखै आलुखौनो होआखै दाबो सानथाम नागिरगौ औ दानिसो साफाय जाखांबाय संनो लाहार फाहार खालामनानै आलु बुथुवाखै दासो खालामदो बिराद लेजि माने आं संनांगौमोन इखौबो ओंख्रिखौ बाद दोन बे बुस्थुखौ जाग्रोनांगोन ना मानो आंलाय मानो लाबदिखौलाय नोंसोरनो खदै ओंखामदो जानो नोंसोरनो लाबबाय थानो हानाय ओंखामदोबो जागोन आरो मा माथो आरो आं माबा ओरैनो फैसा गारिखौ लाबोना फैबाय थागोन नामा खदाय मोनलायबाय फिजुनदो बिखा बे दाउदैखौ दोनखोमादों आंहा खायसे सान्दुं गोसा जाबाय थानाय बेदरलाय मैबालाय ओंखामदो गैला खोनाबाय जों होखाबाय मोजां फोरानासै नामा फोरानदो नामा दासो खामदा बखे बिखा दोङो बेनो माथो बिखा मोनसेल'सो दा ओंखामदो होनाङा नामालै
गुसुसो गांदोंमोन गरमथारना बोथोरानो सान्दुं गोसानि मा होनदो गुसु मा बुस्थुलै फ्रिजआव दै गुसु लोंसां लोङा दै लोंनायनि खमाव उदै बुङा खांबाय नामा बुस्थुखौ अ लथब आलुआ माया रुबावनांगौमोन खोमा आं होनदों ना मोजां एवफ्रामनायाव नोंसो आंनो थबनो मा होखांद' नोंखौ एसे थबनो खांनो द' दैखौ एसां थाब होआ मोजां एवफ्रामनांगो मोनदो दे मोननायालाय बेदरा आरो बां लाबबाव दनैसो रुदो दे बेदरा दनै लाबबाव दनैबानो दन दनै फैथारासै दसेल' फैदो गरम बोथोरनि जाखांलायबाय जाखांना पाखायाव दसे स्राय उदुलायनोसै आयौ पाखायाव उदुना थान्दा मोनो लोगोफोर नोंसोरबो उदुयोना दसे जाखांनानै स्राय उदुनोसै जै बजरंबली फेना ओरै होखाना दोनबाय हायाव उदुना थानोसै गुसु गुसुनो